खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, दा सोरखारि साख्रियाव जेबो काराप्ट गैया आरो फैगौ 5 बोसोराव रावखौबो गनायथि होनाय जानाय नङा। हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 6 आगस्टआव बुंदों दि रायजोआव सोरखारि हाबाफोराव थिसननाया दा अनागारिनिफ्राय उदां आरो फैगौ 5 बोसोराव थिसनथाइ बिखान्थियाव रोखा-रोखा खालामनो समाय होदों। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे हाबाफारिखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रिया बुङो दि दा सोरखारि साख्रिफोराव जेबो गाज्रि खामानि गैया। जों फैगौ 5 बोसोरावबो थिसनथाइ बिखान्थियाव सोबख'नायखौ हाबनो होनाय नङा। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों गोबां राहा लानायनिबो बाथ्रा फोसावो। बिथाङा बुङो दि हादोरसा सरकारा बावैसो दैबानानि जाहोनाव खहा जानाय गं 793 सोलोंथायारि फसंथानफोरनो खेबसेयैनो 2 लाख रांनि राङारि हेफाजाब होगोन। गिबि मन्थ्रिया आरोबाव बाबु आसनिनि सिङाव राङारि अनसुंथाइखौ बांहोनो फोसावो, जायनि गेजेरजों डिग्री फरायसाफोरा दानफ्रोमबो 1000 रां मोनगोन आरो पोस्ट ग्रेजुएट फरायसाफोरा दानफ्रोमबो 1200 रां मोनगोन। निजुत मयना स्किमनि सिङाव जौसिन गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनो दानसेयाव 800 रां, आन्डार ग्रेजुएट हिन्जावसाफोरा दानसेयाव 1200 रां आरो पोस्ट ग्रेजुएट हिन्जावसाफोरा दानसेयाव 2500 रां मोनगोन। नैथि खौराङाव दङ, आसामनि काछाराव सियालनि गाग्लोबनायजों सा 8 जोखोम जायो। सा 4खौ सिलचर मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। आसामनि काछार जिल्लानि मोनसे गामियाव मासे सियालआ आइजोफोर आरो गथ'फोरजों लोगोसे सा 8 सुबुंफोरखौ गाग्लोबदों, जायनि थाखाय सा 4आ गोमजोरै जखम जादों। बे जाथाया बुधबारखालि कटिकरानि सिङाव थानाय हरिनगर पार्ट 2 गामियाव जादों। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गाग्लोबनाया अब्ला जागायजेन्दों जेब्ला रजिया बेगम लस्करआ गावनि न'नि बायजोआव बाथरुमखौ बाहायनो थाखाय ओंखारलांदोंमोन। मासे सियालआ हरखाबै ओंखारबोयो आरो बिखौ गाग्लोबो आरो गोबां जखम खालामो। बिथांनि होसिख्रावनायखौ खोनानानै नखरनि सोद्रोमाफोरा बिखौ रैखा खालामनो थाखाय खारलाङो, नाथाय जुनारआ बिसोरखौबो गाग्लोबो आरो खारनायनि सिगां गोबां गुबुनफोरखौ जखम खालामो। खौरां मोन्नाय बादिब्ला सियालआ खाथिनि गोबां न'फोराव हाबदों, गोबां थागिरिफोरखौ गाग्लोबदों, जेराव गासै सा 8 सुबुंफोरा जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फुरकान उद्दिन लस्कर, फखरन नेसा लस्कर, रजिया बेगम लस्कर, आहादुद्दिन लस्कर, सायरा बेगम लस्कर, जाबरुल उद्दिन आरो इन्ताजुर रेहमान होननानै सिनायथिनाय जादों। फारसेथिं जोखोम जानाय सासे सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनो हानाय जायाखै। गोब्राबै जोखोम जानाय सा 4 सुबुंखौ फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो आरो आद्रा थानाय सुबुंफोरखौ गुदि फाहामथाय लानायनि उनाव हगारना होनाय जायो। थामथि खौराङाव दङ, BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय आसामनि शिबसागरखौ नायहैदों, रैखा खालामनाय मुवाफोर रानना होदों। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया 6 आगस्टआव 104 सोद्रोमानि रिलिफ हानजाजों शिबसागर जिल्लानि दैबानाजों साग्लोबजानाय ओनसोलफोराव दावबायहैदों आरो गिख्रंथाव दैबानाजों खहा जानाय नखरफोरनो गोनांथार मुवा बेसादफोर रानना होदों। दावबायनायनि समाव महिलारिया आसामनि MLA अरुप कुमार देजों लोगोसे दंमोन, जेराव शिबसागरनि MLA अखिल गगैआ थान्दैखौ आजावदों आरो गोहोम गोग्लैजानाय ओनसोलफोराव बिसोरखौ दैदेनदों। BTC हानजाया दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनि थाखाय रोजा-रोजा बेडशीट, थाम्फैनि मुसारि, साखोन-सिखोन किट आरो गुबुन गोनां रिलिफ मुवाफोर राननानै फैदों। जाय जायगायाव गोबाव सम दैबानानि जाहोनाव सरासनस्रा सुबुंनि जिउ खुंनायाव गाज्रियै जेंना सोमजिदों, बेफोराव रिलिफ राननानै होनाय जादों। साबायखर बावहरनानै अखिल गगै बिथाङा बुङो दि शिबसागरनि सुबुंफोरा BTCनि गाहाय आरो बिथांनि हानजाखौ साबायखर बावो, जायनि थाखाय बिथांमोनहा कक्राझारनिफ्राय गावनो रिलिफ मुवाफोर दैथायहरनायनि थाखाय दावबायदों।
बिथाङा BTC हानजाया रिलिफ जगारखौल' हगारनायनि अनगायै दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव गावनो दावबायहैनायनि थांखिखौबो बाख्नायदों। बेखौ सोलिबाय थानाय खैफोदनि समाव खौसेथिनि मोनसे मख'जाथाव दिन्थिफुंनाय होनना बुङो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि LPG बाहायग्राफोरखौ 16 आगस्तनि गेजेराव eKYC नि आबुं खालामनो बुंनाय जादों, नङाब्ला साबसिडि गोनां सिलिन्डारनि बेसेनफोरा खहा जानो हागौ। गासै आसामनि नखरारि LPG बाहायग्राफोरखौ साबसिडि गोनां LPG सिलिन्डारफोर मोननो थाखाय 16 आगस्तनिफ्राय गावसोरनि आधारनि सायाव सोनारनाय इलेक्ट्रनिक नो इउर कास्टमार eKYC फोरमान खालामनायखौ फोजोबनो थुलुंगा होनाय जादों। पाब्लिक सेक्टरनि थाव मार्केटिं कम्पानि OMCSफोरा गोनांथार eKYC बिखान्थिखौ फोजोबनो थाखाय 16 आगस्तनि जोबथा सम थि खालामदों। जायफोर बायग्राफोरा फोरमान खालामनायखौ आबुं खालामनो हाया, बिसोर साबसिडि गोनां नखरारि LPG रिलिफनि थाखाय गावनि उदायथिखौ खोमाना लानो हागौ आरो बिसोरनो साबसिडि गैयै एबा फालांगियारि बेसेनाव सिलिन्डार बायनो गोनां जानो हागौ। गेस एजेन्सिनि थान्दैफोरा हादोरसायाव थानाय बाहायगिरिफोरखौ खावलायहरदों दि गाव गावनि LPG रानसारग्राफोराव थांनानै एबा गावसोरनि सिबिथाय होग्राफोरनि मावख'आरि मबाइल एप्लिकेशनफोरखौ बाहायनानै गोबाव खालामाजासे भेरिफिकेशनखौ फोजोबनो खावलायो। हादोरनाङै eKYC हाबाफारिनि थांखिया डुप्लिकेट आरो थगायसुला LPG फोनांजाबनायखौ फोजोबनायजों लोगोसे सोरखारि साबसिडिखौ नंगुबै मुलाम्फा मोनगिरिफोरसिम सौहैनायखौ थि खालामनाय। बायग्राफोरा गावसोरनि आधारनि फोरमायथि आरो LPG बाहायगिरिनि खारिथिखौ गावसोरनि गनायथिजानाय गेस एजेन्सियाव जमा होनानै बे खामानिखौ फोजोबनो हागोन। गुबुन फारसेथिं बाय'मेट्रिक एबा फेस अथेन्टिकेशन बाहायनानै इन्डियान वेल वान, HP पे आरो भारत गेस एप बायदि मावख'आरि एप्सनि गेजेरजों भेरिफिकेशन खालामनो हागोन। बिबानगिरिफोरा बाहायगिरिफोरखौ जोबथा बुब्लिसिम नेनो नाङा आरो भेरिफिकेशनखौ मोजाङै फोजोबनो थाखाय बोसोन होदों। बाथि खौराङाव दङ आसामा लामा सेराव गनायथि गैयै दैबाना रैखा बुथुमनायाव हेंथा होयो। CMआ गोख्रों पुलिस मावआगाननि सामोल होदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 6 आगस्त 2026 मायथाइयाव रायजोआरि लामाफोराव गनायथि गैयै दैबाना रैखा बुथुमनाय हाबाफारिफोराव गोख्रों होबथानायनि फोसावदों। हादोरसा सरकारा हुमखि होदों दि सोरबा सुबुंखौ रां होनो नारसिननायनि हेंथायै पुलिसआ राहा लागोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि रावबो सुबुं एबा हानजाया बक्सफोरखौ लानानै लामायाव गसंनानै अनसुंथाइ बुथुमनो हाया। गारि सालायगिरि आरो थाबायग्राफोरनिफ्राय रां बिनो थाखाय QR क'ड बाहायनायखौबो होबथानाय जादों। शर्माया आसाम पुलिसनो रायजोनाङै बे गनायथि गैयै रां बुथुमनाय हाबाफारिफोरखौ थाबनो होबथानो रोखा बिथोन होदों। बेफोर नेमफोरखौ सिफायनाय सुबुंफोरा आयेननि फिनजाथायजों मोगा-मोगि जागोन। दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि मुङाव हानजाफोरा ट्रेफिक पइन्ट आरो पाब्लिक प्लेसफोराव रां बुथुमनायनि खौरांनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। हादोरसानि बिबानगिरिफोरा नोगोरारिफोरखौ गावसोरनि मददखौ मावख'आरि आरो गनायथि होनाय चेनेलफोरनि गेजेरजोंल' दैथायहरनो बोसोन होयो। बेयो थि खालामो दि दैबानाजों खहा जानाय गुबै नखरफोरसिम अनसुंथाइया सौहैयो। द'थि खौराङाव दङ आसामा निजुत मयना निजुत बाबु बिथांखिफोर जागायजेनो। धुबुरीयाव दैबाना गोहोम खोख्लैजानाय फरायसाफोरनो हेफाजाब होयो। आसाम सरकारा 6 आगस्तआव बावैसोनि दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय फरायसाफोरनि थाखाय रांखान्थियारि हेफाजाबजों लोगोसे निजुत मयना आरो बावैसो जागायजेननाय निजुत बाबु बिथांखिफोरनि थाखाय रायजोनाङै आर'जलाइ बिलाइ रानसारनायखौ जागायजेनदों। धुबुरी जिल्लायाव मिरुआरि हाबाफारिखौ भलानाथ फरायसालिमा गावखुंथायाव खुंनाय जादों, जेराव गुनगोनां फरायसाफोरा दैबानाजों गोमाजानाय फरायबिजाब आरो गुबुन फरायमुवाफोरखौ बायनो थाखाय राङारि अनसुंथाइ मोनो। बे हाबाफारियाव धुबुरीनि MLA बेबी बेगम, धुबुरी मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि देबमय सान्याल, भलानाथ फरायसालिमा गावखुंथायनि प्रिन्सिपाल किशोर कुमार साहा, जिल्ला खुंथायनि बिबानगिरि, सोलोंथायगिरि, फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय आर'ज बिलाइ रानना होनाय जायो। हादोरसा सरकारनि मोननै स्किमनि थांखिया आसामनि फरायसालि आरो फरायसालिमाफोराव सरासनस्रा नुजाथिनायखौ थुलुंगा होनायजों लोगोसे गोजौ सोलोंथाइ लानो गोनां फरायसाफोरखौ राङारि मदद होनाय।
स्निथि खौराङाव दङ मन्त्रि थेमजेन इमना अलंआ आसाम आरो नागालेन्डखौ दैबाना खैफोदनि सायाव ज' जानानै खामानि मावनो थुलुंगा होदों। अजद होनाय बिफावखौ लानानै सोलिबाय थानाय दान्थे बिदान्थेनि गेजेराव आसामनि गोजौ आसाम जिल्लाफोराव दैबाना सोमजिहोनो थाखाय नागालेन्डआव आयेन नङि खननाय नागालेन्ड दावबायथाय आरो गोजौ सोलोंथाइ मन्त्रि थेमजेन इमना अलंआ बुधबाराव मोननै नसुङारि रायजोफोरनि गेजेराव हेफाजाबनि थाखाय आर'ज गाबनानै बुंदों दि मिथिंगायारि खैफोदफोरखौ दाय होनायनि बदलै जथाय नाजानायजों फोसाबनांगौ। मिडियाखौ लिंहरना अलंआ बुंदों दि बावैसोनि गोबां अखाजों आसाम आरो नागालेन्ड मोननैयावबो गाज्रि गोहोम गोग्लैबाय आरो जर होनानै बुंदों दि गोसो होजानाया गोरोन्थि गेलेनायनि बदलै गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरखौ मदद खालामनायाव जानांगौ। नागालेन्ड सोरखारा आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माजों बुंजानाय जिंगाफोरखौ नोजोर होदों आरो फोथायथि दिन्थिदों दि मोननै रायजो सरकारा थासारिखौ जुजिनायनि थाखाय खाथि गोरोबथि लाखांगासिनो दं। नागालेन्डआव अखानि गोहोमखौ नोजोर होनानै मन्त्रि बिथाङा बुङो दि रायजोनि गोबां बाहागोफोराव हा गिसिखानाय, न'फोर खहा जानाय, दालां बायनाय, जिउ खहा जानाय आरो जिउ खुंनायाव जेंना सोमजिनाय नुनो मोन्दों। नागालेन्डनि केबिनेट मेलनि समाव बे जेंनाया ओंखारनो हागौ होनना बुंनानै अलं बिथाङा बुङो दि मोन्नैबो सरकारा बे खैफोदनि थाखाय गावजों गाव दायनिगिरि जानायनि अनगायै जेंना सुस्रांनायनि थाखाय खौसेयै खामानि मावनांगौ। दाइनथि खौराङाव दङ आसामनि काछारआव पुलिसनि सिग्रोमनायाव गुबुन हादोरनि जौनि गिदिर केबजों लोगोसे साथाम हमजादों। आसामनि काछार जिल्लानि कालेनसारायाव मोनसे अपारेशननि समाव पुलिसआ गुबुन हादोरनि जौनि मोनसे गिदिर केबखौ जब्द खालामो आरो साथाम दायगोनां स्मागलारफोरखौ हमथायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला अपारेशननि समाव हमनाय गंसे ट्राकनिफ्राय जौखौ बोखांनो हादों। दायनिगिरिफोरखौ सान्ध्याराम देबबर्मा, काट्राजय देबबर्मा आरो डेनिया रेंग होननानै सिनायथिनाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे केबखौ आयेन बेरेखायै मिज'रामसिम लांनाय जादोंमोन। पुलिसआ जौजों लोगोसे गारिखौबो जब्द खालामनानै केस रेजिस्टार खालामदों। बे मुवा बेसादफोरनि फुंखाखौ मिथिनो आरो सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुथि खौराङाव दङ सनापुराव मनिटर लिजार्ड एबा मोफौ मैहुर खालामनायनि दायाव साथाम हमजादों। हाग्रा बिफाननि बिबानगिरि आरो पुलिसआ बृहस्पतिबारखालि आसामनि कामरुप जिल्लायाव हाग्रानि जिब जुनार संरैखाथि आयेन 1972 नि सिङाव रैखाथि होजानाय मनिटर लिजार्ड एबा मोफौखौ मैहुर खालामनाय आरो जानायनि दायाव साथाम सुबुंखौ खायो। सानजौफु 1 रिंगासोआव खौरां मोननायनि उनाव सनापुरनि सिङाव थानाय मिलनपुर गामियाव बे जथाय अपारेशनखौ खालामनाय जायो। खेत्री पुलिस थानानि मावथिफोरजों लोगोसे सनापुर फरेस्ट रेन्ज अफिसार भार्गव हाजरिका बिथाङा सिग्रोमनाय हाबाफारिखौ दैदेनदोंमोन। अपारेशननि गेजेरजों बिबानगिरिफोरा जाथायथिलिनिफ्राय सानै दायनिगिरि 24 बोसोर बैसोनि करण बर' आरो 37 बोसोर बैसोनि बिहुराम दैमारी मुंनि सुबुंखौ हमनो हायो। गिबि नायबिजिरनायाव गुबुन सासे सन्देह गोनां 60 बोसोर बैसोनि मुस्तक अल मुंनि बे गामिनि थागिरि सुबुंसिम सौहैयो, जायखौ उनाव बे दायाव लोब्बा थानायनि हमनाय जादों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा 1972 मायथाइनि वाइल्ड लाइफ रैखाथि एक्ट 1972 नि सिङाव गोजौ थाखोनि आयेनारि रैखाथि होजानाय मनिटर लिजार्डखौ मैहुर खालामनाय आरो जानायनिफ्राय लोब्बा दं। बिबानगिरिफोरा बुंदों दि फारि हारिसाजों लोब्बा थानाय दायफोरखौ भारतारि आयेननि सिङाव गोख्रों हाग्रानि जिब जुनार दाय महरै गनायनाय जायो आरो बेनि सायाव गोख्रों आयेनारि राहा लानाय जायो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।